खुलुमबाय दिनै 21 नभेम्बर 2023 मंगलबार खेबसेनो 7 पुलिसफोरा अबथिरायै जिउ गोमादों। राजस्थान रायजोनि सुरुआव गंसे पुलिसफोर थांनाय गारिया गुबुन गंसे ट्राकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै 7 पुलिसफोरा अबथिरायै जिउ गोमादों। जेब्ला पुलिसफोरा नागौरनिफ्राय झुन्झुनू फारसे थांगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हाथिगाव ओनसोलनि सिजुबारि ओनसोलनिफ्राय सोरबा स्नेमनि दुथांफोरा बाइकजों थांनानै सासे 6 बोसोर बैसोनि गथ'खौ किडनेप खालामनानै लांखुमादों आरो लांखारग्राफोरा नाम्बार प्लेट गैयि गारिजों बा बाइकजों थांनानै गथ'नो गेलेग्रा बेसाद जासिनानै बे जाथायखौ खालामदों। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बामुनि मैदाम ओनसोलनि गुवाहाटी कलेजनि साखाथिनिफ्राय सासे आइजोनि गोथै सहखौ लं-थं थासारियाव एबा जेबो सि-जोम गैयै थासारियाव बोखांनो हादों आरो बे आइजोखौ दुथांफोरा जिनाहारि खालामनानै बुथारनानै गारना दोनदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जागोन होननानै पुलिसआ रादाय होनाय जादों। इन्जुरनि हाया गुगानाय बायदि चिरां दुवाराव BPF हानजाया गुगाजोब्बाय होननानै बुंनायनि सायाव खाम्फा बरगयारी बिथाङा फिननाय होदों। बड'लेण्ड बुब्लिनि सासे रिपर्टारा माने ओरैबायदि बुंबाय माने जोबसिगोन आरो माने सुर लाखौलायनानै बुंबावो जे इन्जुरनि हाया गुगानाय बायदि BPF गुगाजोब्बाय। दिनै मा बुंनांगौ नै बेखौ UPPL निफ्राय जे आंनिया 6 जन थांदों 6 जन थांनायावनो जुदि इन्जुरा गुगाजोब्बायब्ला दिनै 600 जन हाबबाय UPPL ना बे मा जागोन बेखौ बोरै बबे भाषाजों फोरमायनांगोन। आं बेखौनो बुंगोन जे UPPL नि बान्दोआ बायग्लुंबाय बिसोरनि माथावरिया बायग्लिजोब्बाय UPPL आ लेथेर फेथेर जाबाय। बिथाङा मानि थाखाय बेथ' गोदान बाथ्रा नङा। बिथाङा गोसोआव जायखौनो फैयो बेखौनो बेर्थ खालामो बेखौनो बुंलाबायो गाज्रि गाज्रि शब्द बाहायो नमा जाबाय खोथा बुङो। बर' भाषायाव बेखौ जुदि फोरमायनांगौब्ला सैमा सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा। आं BPF नि भाइस प्रेसिडेन्ट BPF दाग्रा BTC दाग्रा आं माने UPPL थानांगौ। जाय UPPL आ BTC एफा मोजां मोनसे पलिटिकेल एन्टिटिखौ दिनै धंस खालामगासिनो दं बे दलाव आं मानो हाबहैनांगौ। बर' जेरैबायदि BPF खौ जोंनि हाग्रामा महिलारिखौ खांख्राइजों रुजुदों दिनै मा बुंनांगौ। खांख्राइया रायजो राजाफोरजों जेरैबायदि सम्पर्क लाखिनानै खामानि मावगासिनो दं रायजो राजाफ्रा बे खांख्राइखौनो बिसास खालामनानै लोब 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 दिनै फैदों। माने UPPL नि जि दैनि माथावरि UPPL नि दैनि जि बान्दो बेखौ बे खांख्राइया लासै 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 खुरख'जोबनानै दिनै दैबाना जाजोब्बाय। UPPL आ धंस जागासिनो दिनै 1000 जन UPPL आरो BJP निफ्राय जोंनाव हाबदों। UPPL निफ्रायनो 679 जन दिनै हाबदों। बिनि मिनिङा मा दाख्लै आंनि माबायाव समस्तियाव 6 जन हिनजावफ्रा अरुणोदय स्किम मोननायनि आसा खालामनानै थांफादोंसो आंजों रायज्लायना थांदों। दा बेखौ माबायदि बुंदों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।